नो लोगोफोरजों नारेंखल फिथाइ हानदों नारेंखल फिथाइ गोरान ओइ खर' औ आयौ नोंगौ ए ओइ दाबबाबो जायो लोंजागोन दे नै नारेंखल हानदों लोगोफोरजों गुमैया नारेंखल हानदों लोगोफोर आयौ खर' नांगोनहाय जोब्बाय थाइबेसे मोनखो नारेंखल हानदों लोगोफोर हान होनदों ने बाबाया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय नै जोंहा दिनैहाय नारेंखल फिथाइ हानदों नै जोंना नारेंखला रानजोब्बाय फिथाइया लोगोफोर नै बिफाङा नै गुमैया हानगासिनो नै माखासे मोनबाय ओइ नै रानजोबथारबाय आरो ओइ खर' नांगोन आयौ नै मोनफ्रुजोब्बाय नारेंखलानो गाखोग्राफ्राबो सोंफैयाखै एखमबा नारेंखल गाखोग्राफोर फैलाबायो आरो सोंफैलाबायो दासान्दि फैयाखै नै न'आवनो हाननांबाय रानब्रेनायखाय आयौ नै बुरजा मोनथारबायमोन आरो नै थब्लाथार गिदिर गिदिरथार ने नै मोजां मोजांथार लोगोफोर हाख्ला जाबाय नै गोरान गैला ने ए ओइ बिफांनाबो दंबावो खोमा बैयो रानख्रेबजोबथारबाय ओमफ्राय बै फांसेनालाय मोनफ्रुजोब्बाय लोगोफोर नै गुमैया हानदों फांसेनि हानखांबाय नै बुरजा मोनबाय फिथाइखौ आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे सनाफोर नै जोंहा नारेंखल हानदों आरो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नै आं दा नारेंखल हाननायखौ नोंथांमोननो खिथाग्रोबाय आरो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो दा थाइबेसे मोनो खिथागोन आङो नै दा खननोसै नारेंखलखौ मायो गारि नै नारेंखल गोराना लोगोफोर ओइ माखासेया दै गैला ने रानजोब्बाय दैयानो नै मोनब्रैजोब्बाय लोगोफोर हानखांबाय नारेंखलखौ दै दं ने इसोरो मोजां गोजा गिदिर गिदिरथार नारेंखलखौ रोगाखांबाय लोगोफोर माखासेया दैयानो गैला रानब्रैजोब्बाय नै दै गोनां गोनांखौल' लाबोबाय ओरैजाय दै गैयिखौ खारै बानायसै खारै सावनोसै ओइ जमा दोननाय दै गैयिखौ ओरैजाय लाबासो बियो दै गोनांखौल' लाबाय आरो सा गोथाव फुदुंबाय आं सनाफोर साया जाबाय आंना लोगोफोर साहा फुदुंनाया आङो साहाखौ लोंसै आंहा लोगोफोर लोगोफोर नै आंहा दिनैहाय गरसि आलु संदों नै बेनिफ्राय फार्स्ट टाइम गरसि देग्लाय बोसोराव गरसि संबाय लोगोफोर आंना खोबग्रायाबो खर'आनो गबाय नाट गेवबाय लोगोफोर ओंख्रि खोबग्राया लोगोफोरनि आंना गरसि एवनाय जाबाय आङो दै होनोसै
आलुआ रुइबाय आरो नै एसे थुग्लिस्रोनोसै गरसि ओंख्रि लोगोफोर दिनै गरसि लोगोफोरनि आं गरसि ओंख्रिया मोनहां जाबाय आं जिरा पाउडार एसे होनसै गरसि सिनदांदां मोनामिनि दसे खोबहाबथ'नोसै ओमफ्राय दुन्दिया लांखांसां लोगोफोरनि गरसि ओंख्रिखौ दुन्दिया होनानै खांनोसै आङो ओमफ्रायो नै ना एवनोसै एबार ओंख्रिखौ खांबाय आङो नै ना एवनोसै लोगोफोर नै आंना साराय जाननाया दुंबाय आरो नै आं दा थाव होबाय ना एवनो थाखाय लोगोफोर नै नाखौ एवनोसै नै ना हरबाय आङो लोगोफोर आङो नाखौ मुरि खन्थासो बानायगोन दिनै नै एवथ्रमग्रोजोबनानै लानोसै ओमफ्राय फानलु संख्रि ज्रोम मस्ला मस्लि ज्रोम मुरि खन्थासो जागोन आरो लोगोफोर गरसि ओंख्रिजों मुरि खन्थखौसो गोथाव मोनो नालाय मुरि खन्थसो बानायगोन नै लोगोफोर मोनखांनानै ओंखाम खुरबाय नै मुरि खन्थ गरसि आलु खुरखांजोब्बाय सनाफोर जाग्रोनोसै